थफिराम इन्टारनेशनेल एयारपर्टआव दिनैसो आगान होफैनो मोनफेरबायहाय आं नंल' नङाब्रा आंबो ओइ थफिराम जोंनि प्लानिं खालामनाया साक्सेस जामारबाय आरोना थाइलेण्ड मोनहैग्रोथों होमबा आरोबाव थिगसे रंजाबावगोन ओमफ्राय हनै नारजि बुदा नायलाय फनावल' थाखायो ओइ नारजि बुदां आच्छा दे नारजि बुदां मानि एसे फनाव बिजि थाबाय थायोहाय माथो बुंबावनोब्रा खामानिफोरखौ गारनानै फैबाय एसे खबर लाहरबाय दं आं बिसोरबो आं गैयाबानो जाया सिखादार मानसिफोरा बिदिनोलै जेरावबो थांबाबो सुगानो गैया फनजों फनल' बेनिखायनो आं जानला मानला फैनो नागिरखायाखैमोन ना आरो नोङो मालाबाबो फैखाया नोंखौ बिदि लाबोनायानो मोजां जादों खोन्थायालासिनो लाबोखुमानाया नङाबा नोंखौ मोननायानो नङामोन जिउआव मालाबाबो आच्छा ओमफ्राय नोंसोर फैसा एक्सचेन्ज खालामबायना खालामाखै मानि फैसा एक्सचेन्ज मोनलाय आया मानिसो होननानै सोंबावबाय जोंनो सासेयाव दा टाइ भात नांगौ 20K बर्डिं पासआव चेक खालामो बेखौ मिन्थिगोना मिन्थिया बावदोंसोहाय दा बे एयारपर्ट सिङावनो कारेन्ट एक्सचेन्ज खालामग्रा मेसिन दंखायो बेवहायनो थां धोद जारलासोलै नोंसोरजोंबो बावै हाबां आंलाय माथो जेबो मिथिथाराब्रा मा नांगौ मा नाङा आच्छा टिकेटआवलाय बेसेबां लाखो फैसाखौलाय टिकेटखौ जों इमार्जेन्सि साननैनि सिगांसो दानब्रबनाय जाबाय नालाय एसे बारा लाबाय आरो सासेयाव 25K थांबाय आरो थांलाय फैलाय दे एसे सिगाङावनो ओमफ्राय जुदि टाइम नायै दाननानै दोनोमोनब्ला एसे खमावनो जागौमोन 15,000 जागौमोन थांलाय फैलाय मानो होनोब्ला टिकेटनि दामफोरा बारायलाय खमायलाय जाबाय थायोना बिनिखायनो नायनानैसो दाननांगौ आं आथुर बिथुर दानबाय नालाय 21 जाबाय आरो सासेयाव थांलाय फैलाय दे जेबो नङा 21ल'सो 50,000बाबो थांगौमोन आं आंबो नोंसोरनि अननायावसो फार्स्ट टाइम फैफेरदों नालाय जेबो मिन्थियाहाय जेबो नङा दे फार्स्ट टाइमाव बयबो गोनो गोथो एसेबाबो जाखायो बयबो फार्स्ट टाइमावनो स्मार्ट जाखाया एबारनिफ्राय जों सानैजोंल' बेरायबाय थासिगोन खोनाबाय नै टाइ भातआ 60K भात लानानै फैबाय आं सासेयाव 20K नांगौ नालाय थफिराम नैबे 40K ला आच्छा दे फैसाखौ उनाव थाइलेण्डआव थांनानै मिलायहैनोसै ओमफ्राय गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ लाखाजोबखाबाय दा गासैनिबो डकुमेन्ट्सफोरा रेडिखाना गासैखौबो लाबोजोबखादों आंथ' थानाय मानि भटार कार्ड पान कार्ड गासैखौबो लाबोजोबखादों जेसेबां आइडि दं जोंबो लाबोजोबखादों दे गासैखौबो थानाय मानि ओमफ्राय गासैखौबो नायजोबो नामाब्रा नायजोबाबाबो सेफटिनि थाखाय लाखानाया मोजां पासपर्टआथ' गासैनाबो दंजोबखायो दा गैया जाबाय बेखौनो सिगां लाग्रोजोबखादों जों अब्लाथ' मोजांनि बाथ्रा आरो बेगखौबोथ' बेसेबांबा बुरजा लानानै फैबायलै नों हाबां बिनिबो एक्सट्रा फैसा होनांसिगोन आंनि बेगा नुनायाव गिदिर जाय फिसा फिसासो इखौ लाफाजोबगोन आं लोगोआ मिथिबाय नायलाय नोङो नुनायावसो गिदिर नुदों फिसा गोजासो मोनसेल' गिदिर बेग दं बेवहाय गासिबो बेगानो फिसा गोजासो थन्नाबो लानो हाबावगोनसो आं बेगखौनो माबायदि बेग बेलाय थन्ना लालायलायनाय थन्ना लाबालाय जियालाय बहा थागोन बे बेगा थाथों आंजों थाफागोन आच्छा दे दसे उनावनो बर्डिं जासिगोन जन नाम्बार 3आवनो जोंना नै माथो बर्डिंनि थाखाय टाइमाबो जाखाबाय दे बयबो लाइनाव थाहैजोबदो बावै लाइन जाबावनांगौ नामाब्रा एबारसो टिकेट चेक खालामसिगोन जोंखौ बबे जायगायाव थांगोन बबे हादोराव थांगोन बे फ्लाइटसिम जोंखौ थिनहरसिगोन एबारसो बावै मिथिलाय लाङाना जों जन 3आव थांगोन नालाय बे जन 3आव थाइलेण्ड थांनाय मानसिफोरा थाफाजोबसिगोन जोंजों मिथिबाय नारजि बुदां बुजिबाय नोंनि सायावनो दे बेगफोरा लादो आरो लाइन जाफैदो थौ बयबो आं जोबोद गिनाय मोनदों एमाव राजा आरे आं मोनसे डायलग बुंबाय थाखायोना प्यार किया तो डरना क्या होननानै अब्लाबो गिनाय मोनदों न'नि मानसिफोरा जुदि जोंखौ शिलंआव थांदों होननानै मिथियो अब्ला न'नि मानसिफोरा जोंखौ मा खालामगोन अब्ला हमनानै हाबा होगोनब्ला नङा माथो हमनानै हाबा होआलासिनो जोंखौ गावस्रा होलायबालाय बेरायनो फैनायानो मा सानबाय थायोब्ला नोंलाय जेबो साननाङा बेफोरखौ मोजां मोननायावलाय हेंथा हेंसायालाय थाखायोना एसे एनैयालाय खालि नोंनि गोसो आरो आंनि गोसोआ मोजां जाबानो जाबाय दा नों जेबो साननाङा शिलंआव थांनानै बिन्दास बेरायहैगोन बेखौल' सानबाय था अब्लाबो गिनाय मोनदों आइमोना आफामोनाथ' थाइलेण्डआवसो थांदोंना बिसोर गैयियाव आं न'आव थायालासिनो नोंजों बेरायनो फैदों दालाय फुजा बोथोराव बयबो बेरायखायोना जेबो नङा नोंसानि आइ आफामोना बेरायनो थांदों मोजांसो बिसोर थाबाथ' नों आंजों शिलंआव फैफानो मोननाय नङामोन ना नों बांद्राय टेनसन लानाङाब्रा आं आबै आरो बानलु बेदरखौ थगायनानैसो फैदों आरो लोगोफोरजों थांनो होननानै आंबो मालाय अबावथ' सैथो बाथ्रा बुंनानै फैदोंब्रा थगायनानैसो फैदों आंबो दे जेबो साननाङा बेफोरखौ साला शिलंनि गारियाबो दाबो फैयालाय मा एसे गोबावब्रा ड्राइभारफ्रा फुजा जागासिनो दङब्रा बेथ' एमाव राजासो नै माथो फावगालिबो दंफैयो गथ'फोरा सोरखौ होनदों नों बेलाय जोंहानि आब'नि फिसाला ओइ गथ' मादै एमाव राजा मा मोनफैदों नोंसोर गुवाहाटियाव जों दे बुजिबाय आं मोजाङै खोन्था नङाबा न'आव खोन्था हरजागोन आंजों बहा थांनो नागिरदों नोंसोर मा फावगालिजों नोंजों दोनखालायहैनो नागिरदों नामा बिदि नङालै मादै जोंलाय मानो दोनखालायलायनांगौ जाखोब्रा जों बेरायनोसो फैदों नोंसोर सानैल' फैदों नामा औ बहा थांनो नागिरदों मोजाङै खोन्था
माबालै फावगालिजों आंजों शिलंआव बेरायहैनो नागिरदों शिलंआव सानैजोंनो औ नोंसोरबोथ' बेरायहैनो नागिरदों ना थिग बिदिनो जोंबो बेरायहैनो नागिरदों आरो जोंजों रुजुफाना मिथिबाय गथ' गोदाव सोराव सानैजोंनो बेरायहैनो नागिरलाबायदों शिलं थांमारनो ना थौ जोंजोंनो थांनोबा हा न'आव खोन्थायाथ' नोंसोर खोन्थाया उननि बाथ्रा थौदो जोंजोंनो शिलंआव जोंबो शिलंआवनो बेरायहैनो नागिरखादों फामे नों मोजां डिसिसनखौनो लाबाय दे औ उन्दै उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि बेरायहोजालाबायाना मा जागोन मा थागोन जों लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय ओमफ्राय शिलंआवलाय माजों थांनो नागिरदोंमोन नोंसोरलाय बास नेदों जों बास बासखौसो नेदों होनबा नोंसोरो थौदो जोंजोंनो होमबालाय आं गारि रिजार्भ खालामहैनि र' नोंसोर थाथ' एमाव राजा न'आव खोन्थाबोदोंना नों शिलंआव थांनो होननानै नों मा सानो मादै खोन्थाबा आंखौ हगार हरगोन जागोन दे आरो फावगालि नोंलाय आंबो थगायबोदोंसो मादैलाय प्लिज जोंखौ खोन्थाना दे न'आव आं बुंखाबायना उनाव जाजोबगोन बेफोर फैदो गारिया लामा बारनानै दंहैखायो मादै बेना गारि गैखायामोन आरो ना नोंसोरबो थगायनानै फैखुमादों थै गथ' एमाव राजा आं लाजिबाय आरो जोबोद गिनायबो मोनबाय दैद गियो नामा आं दानो जेबो गिनाङा आरो बे मादैखौ बुरखायगोनब्रा बुरखायबानो जेबो खोन्थाया मादैया थौ मादैमोन थाबाबो बेरायफानांसिगोन आरो उपाय गैया थौ होमबालाय ओइ गथ'फोर फैद' दारारा ओइ नोंसोर सानैया हौवा हिनजाव नंगौना नङाहाय बाबावै मा संनाय जादोंलै होमबालाय मानोथो बिदा बिनानाव बायदि थादों पस्टखौलाय एसे मोजाङै था आरोहाय हौवा हिनजाव नुनाय बायदि हनिमुनाव थांनो ओंखारनाय नालाय एसे मोजाङै पस्ट होदो बाल आं फस होनो रोङालै हाबां खालि मोखाङा फट'आव माबा थब्लाब्ला नुजाबानो जाबाय आरो नै बिदि जायो आरो एसे मोजाङै पस्ट होदो बाल नोंसोर सानैया एबारसो बेरायहैनो नागिरदों ना बेबो हनिमुनाव बेनिखायनो एसे स्पेशेल पस्ट होदो बाल बादालि नों रोङा आरो जागोन दे सानैबो एबार मोजां पस्ट मोनसे हो भेरि गुड एबारसो जादों दा एलाय दासो मोजां नुदों दे खेबसेबाव बिनि उनाव आंखौ रिल्स बानायनानै हो दे आच्छा बिसोरनि आखला बिदिसो आरो बेरायनो थांनो बहाबा थांनो होनना बुंनानै खामानिखौ आंनि फारसेसो ज्राब गारसोमना होजोब्बाय हटेलखौबो हरसेनि थाखायल' बुकिं खालामो नालै एसेबां हाखु दाखु मायाव रिसार्च खालामब्रबनो हानो आंलाय जारलासो खालामबाय बिसोरो आंखौ आं हले बांद्राय रोंलायलाङा दै रोङाबा जायो नामाहाय रोङा होननानै थाबा जेबो रोङा दे बेथ' फट'ल'सो रिल्सल'सो ना बारा गोरा खामानि नङाथ' आं मेथाइखौ होखाबाय ओमफ्राय नोङो रेडि खालामना होबानो जाबाय दे आच्छा दे आं 1 2 3 होनगोन होमबाना नोंसोरो मोसाबानो जाबाय दे 1 2 3 बरिया नुबायना बिसोरनि आखलखौ थाइलेण्ड सहैनानै गोदाव सोराव खालामजाबासो मिथिगोन बिसोर आंजों गासैबो खामानिखौ आंनि फारसे ज' होनानै बिराद इन्जय खालामगासिनो ओइ नोंसोर फट' साफायलायबायल' थासिगोन नामा जादोंना आं लानाय भिडिअ'आ जायाखैबाबो जाबायखौनो होननांसिगोन दे आरो थाइलेण्डआव सहैबाथाय बिराद मोजां भिडिअ लानानै होदे थ'बिराम नोंस्रा हिनजावजों हिनजाव मोजां फट' लालायबाय थालै आं बांद्राय मोजां फट' लानो रोङा आंहा जायगा गोदान नालाय जायगाखौनो थिगसे नायगोन जेबो नङा दे जोंहा लालायगोन ना नों मोजां लानो रोंखायो दा औ रोङोथ' आरो होमबालाय टेनसन गैयाहाय जाय जायगायाव बेरायनो थांदों बे जायगायाव फट' साफायनो मोनाबा गोसोखौनो मोजां मोना आरो फट' साफायनो रोंग्रा गैयाबाथ' बांसिनसो रागा जोंनो ओंखारो नों फट' साफायनो रोङोबालाय मोजां जाबाय दे ओइ नोंसोर फटक आरो भिडिअल' लाबाय थासिगोन नामा माथो जाखो दे बहाबा थांनायफोराव फटक लायाबालाय मानिथो बेरायनो बेलाय गोसोखांथिफोरनि थाखाय फटकफोरखौबो लानानै दोननांगौ जाहाथे जोंफोरा फिसानि फिसौफोरनो खोन्थानो हायो आरो बेफोरथ' थिगानो नोंसोर दे हटेलखौ हरसेनि थाखायल' मानो दानखो ना थाइलेण्डआव हरसेल' थानानै हरसेयावनो फैफिनगोन माबाहाय टिकेट दाननायाव हटेल बुकिं नांफागौ ना अब्लासो टिकेट दाननो हायो ना बेनिखायनो आङो एकदम एक्साइटेडजोंनो हरसेनिल' दानफ्लांनो रोंदों आं जायखिजाया टिकेटआल' जाथारथों होननानै नङाबा हटेल बुकिंनि डिटेल्स मोनाबा टिकेट मोनाना बेनिखायनो बेंककनि हरसेनि दानबाय आं हले हाफांखौसो दाननो होदों टिकेटफोरखौ हाफांनि सायावसो होजोबखादों आं बिबानखौ दे दाबो जेबो नङा जेबो नङा हरसेनि थाखायथ' हटेल दङ ना हटेलाव सहैखांनायनि उनाव आरामसे बेलेग प्लानिं बानायबावगोन बाल जेबो नङा ना दा हाखु दाखु मानो जादों हाखु दाखु मानो जादों होननानै बुंदों आच्छा जों थाइलेण्डआव सहैनायनि उनाव बेंककआव थाबाय दे बेंककआव हरसे थाबाय बिनि उनाव बहा थांगोन बिनि माबाफोर खालामबावदोंना नोंसोर गैया जेबो प्लानिं खालामाखैना
जेबो नङा दे बिनि उनावहाय जों मायाव थांगोन फुकेटाव थांनोसै फुकेटाव हरनै थानानै क्राबियाव थांनोसै क्राबियाव हरनै थानानै चियांमाइयाव थांनोसै चियांमाइनिफ्राय चियांराय थांनोसै बिनि उनाव बेंककआव फैफिननानै बेंककनिफ्राय सिधा जोङो कलकाता रावना होफिननोसै प्लानिंखौथ' बिराद मोजां खोनादों ओमफ्राय बे बेंककनिफ्राय फुकेटाव माजों थांगोन बासजों थांगोन ना ट्रेनजों थांगोन ना मा ना फ्लाइटजों थांगोन बेफोरनि टिकेटआ बोरो जेबो नङा बाल बेखौ थाइलेन्डआव थांनानै बानायहैनोसै ना बेखौ माबा टेनसन लायो नामा नोङो जेबो टेनसन लानाङा ना थाइलेन्डसिम सहैबानो गासिबो जाजोबगोन मा खुस्रा सानबाय थायो नोंलाय इसिबां गिदिं नामा आं थानायाव नैबे केप्टेन हाफां थानायाव आच्छा नायगोन दे माबोरै मेनेज खालामो नों And any passengers requiring special बेगफोरा assistance लादो to begin जाबाय boarding at this Oh, time. chale. Please have your boarding pass and identification ready. Fै जिराय फै जिरायथ'ला दे आदै माबा मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन जों मा खामानि माबाहाय आंनो फैसा हावलाद नांथ'गौमोन आरो न'आव जोंहा एसे खस्थ' जाथारदों दासान्दि गासैबो मानसि माहारियानो खस्थ'आव दं आरो गोबां मानसिनो फैसा हावलाद हरबाय नाथाय रावबो दासिमबो फिरायनानै होफिना दाथ' फैसायानो गैया आंना मास मोनसेनि गेजेरावनो हरफिनगौमोन आरो मास मोनसेयानो जा बा सप्तासेयानो जा गैया होमबालाय गैयाबालाय जिरायलाबालाय आंहाबो एसे खामानि दङ ओंखारलांनोसै आंबो दावसो देलाय माथो बेवहायबो फैसाखौनो मोनासै दा मा जाबावनांगौ जाखो बेनोथ'हाय आलाया फुजानि समाव गाजा गोमजा बेरायदों जोंहा आरो फैसासो दार नायगिरथिंनांदों आंनि थाखायनो नोंहाबो खस्थ' मोनफाबायहाय सोमसि जेबो नङा थौ जोंहानि आइमोननावनो बिनानै नायहैनोसै दंबायबायो खोमा पमब्रनो मबाइल बायनो आन्था मोनबाबो जाथारगोनहाय दे मोननो हागौ आइया थाबा हरखागोन बियो आरो आं बुंबाथ' हरगोनदां होदो होमबालाय बिखुनजो सना वाइला जामाइला मा एसे समायदोंलाय बिखुनजो मा नंनायनि नङिनि नुबानो समायनायल' बुंबाय थानाय बेलाय वाइला नोंखौ समायना नुदों नालाय समायनाखौ नुदों होनदोंब्रा बेसे समायना नुदों नोंखौ बिखुनजो आं जावलिया जाबाय आं दिबाना जाबाय नोंनि खानाय थफानि थाखाय नोंनि खाफालनि गोजा फोथानि थाखाय है आं जावलिया जाबाय आं फागला जाबाय नोंनि खाफालनि बिन्दिनि थाखाय नों फा होननानै बुंदों बोरो माखासेयालाय बिसोर डिस्टार्बफोरा ना गारियाव दङ बिखुनजोखौ मोनमारबायलै एबार फुजायाव जमा बेरायनो एबार बिखुनजोजों फुजा नायनो थांनो लुगैनाया बोरैबा मोनलायथारदों माथो आरो बिखुनजोआ ओंखारफानायखाय गोसोखौ बोरैबा मोनलायलायदों बोरै जाखोलै बिखुनजोखौ नुबाल' गोसोखौ स्रां मोनलायनाय खर' मेलेम गैयैखायसो बोरैबा मोनबाय थायो नामाब्रा आरो आंनि खर'खौ बावनानैसो दंथ'योमोन मेलेम गैयैखौ जाहगा देखा जायगा बिखुनजोजों बेरायगोन बिनि उनाव मेलेमखौ बबेनिफ्रायबा नागिरना लायगोन बास वाइला जामाइला माला जाखुमाखोब्रा बेलाय माला थांखोलै बे बिबुरा गावसोरा थाइलेन्डआव थांदों आंनो फट' हरदों माला प्लानिं खालामनानै थाइलेन्ड थांलाय लायखोब्रा बिसोरलाय थफेरा मोनालाय आंखौ मेगन साथों होननानैसो फट' हरखो ना माखो स्टेटास दोनबाबोथ' नुगौमोन आं पार्सनेलि फट' हरलायथारदों बुआ र' बेथाफोर नोंसोर थाइलेन्डआव थांदोंना आंबो आमेरिकायाव थांनानै खोन्थागोन बावथारला साननैसोनि उनाव बिखुनजोखौ लानानै आमेरिकायाव बिरलांनोसै आंबो साला बिसोरहासो मालाय थाइलेन्ड नुहैलायलायसिगोन आंहासो गैया माथो बे सुनि ग्रह मंगल ग्रहफोरखौ लानानैनो गिदिंबाय थानांसिगोन आं बे जायगायावनो दाबो नुबाय नै फुजायाव लारे लिन्थ्रि बेरायहोनांसिगोनलाय बेसे बिखुनजोखौ बुङाखै आं माखासे फिसा फिसौफोरखौसो बुंदों आं जियानो जादोला फुजा बायबानो आंबो रावना होनोसै आमेरिका दासो गोसोखौ गोजोननाय मोनबायलै नंमारगौ फैसायानो गासैबो होननाय खोथाया सैथोमार दासो दरमाया जानायखाय गोसोखौ मोजां मोनलायबाय दे दाबो जेबो नङा जाखिनि फैसा मोनदों बेजोंनो रंजाहैनोसै बिसि फिसाजों आच्छा बार' थाइबानि लारु आइ बिखुनजो मा जानो गोसो जायो मा लानो गोसो जायो लाबानो जाबाय दे फै आंनि उन आफाया मालाय आफाखौसो अनो नोंखौबो अनो दे आफाजों थाबाय था आफाखौ गारना दे आफानि आखाइखौनो हमनानै लाबाय था जागोन दे जागोन गासैनोबो मोनफा होगोन नायगोन दे आं टिकेटखौ दानखाबाय अनलाइनावनो बर' फिल्म नामा बर' फिल्मबालाय नायगोनहाय आंबो एवैनाबा लानजाय टेम्पार पाट थुदो सबनिसो दामिसिन टिकेटखौनो दानखाबाय आं फिल्मखौनो नायग्रोनोसै बिनि उनाव बेरायनांगौ बेरायनोसै थौ
बिराद मोजां मोनबायहाय आङो थाइलेन्डआव थांनो मोनसिगोनखाय बांद्राय फुरथि जानाङा मा एसे बरिंहाय नों फुरथिबो जानो होआ बांद्राय फुरथि जाबाथाय बिगिनि जायो गाज्रिसो माबा मोनसे जानो नागिरो आला खुगानिफ्राय माइबा माइबिसो फैनो ओंखारो आंना मा जात मा एसे बरिं मानसि नोंलाय बादालि गिनाङा दै आं दं आयौ बाला आंलाय मानो गिलाबायनांगौ जाखो दे नोंसो गिबा गिगोन मिथिबाय नै माबा एनाउन्स होदों दे होमबालाय टफिराम दसे रेस्ट लादो दे 1.5 घन्टानि उनाव जों थाइलेन्ड सहैसिगोन बापाव इसेबां थाब सहैयो ना सहैयोथ' आरो टाइमाल'सो एसे सोलाय सोल' जानायनि थाखाय एसे बुरजा खिन्थियो नङाबाथ' 1.5 घन्टा 2 घन्टायावनो आरामसे सहैयो जों थाइलेन्ड कलकातानिफ्राय होमबालाय दे मोनहैथारसिगोन होनबा जों थाइलेन्डआव आयौ इसेबां थाबनो थाइलेन्ड सहैसिगोन जों आं दाबो बाला गावखौनो न'आवसो दंबायदि मोनगासिनो आयौ दसे सम गोजोननाय लानानै आङो गथ' गथायफोरखौसो बावलायलायनानै दङहाय बिसोरबा मा खालामनानै दङथाय बेरायनो फैदों नालाय बेराय गथ' गथायफोराबो बांद्राय उन्दै नंला दे बुजिखासै बिसोरबो सिरि सिरि दसे उन्दुदो दसे उनाव सहैसिगोन ओके बाय हेभ ए नाइस डे अब्ला नोंथांमोनखौ नेक्स्ट एपिसोडाव थाइलेन्डआव लोगो मोनसिगोन बाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालां